जिद'थि आसाम आयेन आफादनि जथुमा बे जथुम्मानि ब्रैथि साननि दिनै हाबाफारिया सदनाव जोबनानै थांबाय आरो बे दिनैहाय आइजो संरैखा बिल जिहेतु 33थि संरैखा बे बिलआ दिनै सदनाव दैखांजाबाय बेखौ जोङो रोखा बुंनो हायो आरो बे समाव आङो बिजनि बिधान सभा बियाबनि एमएलए बिथां उरुप कुमार दे बिथां आंजों लोगोसे दङ बिथांनिफ्राय जों मिथिनो लागोन सार दिनै आइजो संरैखा बिलखौ लानानै नोंथाङा मा बुंगोन दिनै सानथाम जाबाय साननै जाबाय सानथाम दं एसेमब्लि नालाय गाबोन इसिसिनि सोमोन्दो सावरायबाय जागोन ओंखायनो जेरैबायदि डिसकासन सोलिगासिनो दङ आं आसा खालामो जे बे नैबे एनडिए सरकारनि दैदेननायाव एनडिए सरकारनि दैदेननायाव माबा मोनसे गोदान पिक्सार आसामनि रायजो राजा नायनो हागोन नोंथाङा बे बिलखौ लानानै जेनेबा बिटिसि हालामनिफ्राय माने प्रस्ताब गाबोन दैखांजानो थांगासिनो दं रिजार्भेसन प्रस्ताब फैबाय सावरायजाबाय ओमफ्राय बे प्रस्ताबा माबा जोंजों सावरायबाय दिल्लीयाव थांसिगोन ओमफ्राय लासै लासै इमप्लिमेन्ट जासिगोन आरो दा बिटिसि हालामनिफ्राय जितु आइजोनि बेलायाव आइजो माहारिनि बेलायाव संरैखा जानो थांगासिनो दं 33 जौखोन्दो बेवहाय संरैखा जागोन थारैनो बेयो पास जायोबा नोंथाङा माबायदि फोरमायगोन आं फोरमायदि माने आरो माबा सेसनाव फैफिनगोन आइजोनि शक्ति बारायनो थाखाय सिट संख्या बारायनांगौ डिलिमिटेसन जानांगौ बेनि उनावसो जागोन आरोखि इउसिसि बिलनि खेथ्रआव मा इउसिसि गाबोन सावरायबाय जागोन दिनै सावरायाखै माने सेसनाव कुनु इउसिसिनि खोथा जाथ'वाखै गाबोन इउसिसिनि सोमोन्दोआव माबा एसेमब्लि सेसनाव सोलिबाय थागोन इउसिसि इउनियन सिभिल कोड थेंक इउ सार बिथाङानो जाहैबाय बिजनि बिधान सभा बियाबनि एमएलए उरुप कुमार दे बिजेपिनि एमएलए बिथाङा गावनि बे दिनैनि आयदाखौ लानानै बिथाङा बिजाथाइ फोरमायबाय